दख'ना गाननानै आंनि दिनै बेबादि मान सनमानखौ जाहोबाय बे साला सैमाया। लासिं सिं हिनजावा हिनजावखा, आं दख'ना गानाबासो हिनजाव जानो हायो नामा? फाग्लि रैमालियाबा ओंखारदोंना ओंखाराखैलाय दा? फाग्लि खिला गोलावथार। औ हाय। नै फाग्लि रैमालि खिलां गोलाव। देलायदोंना देलायाखैहाय रैमालि? बैसागु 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 बोसोर गोदान फैलायबाय। बैसागु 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 बैसागु। ओइ रैमालि, लोगोफ्रा फैबावबायहाय, हनै ह बेलाय माथो फैबाय। ए माथो सौफैबायानो। फाग्लिया माथो हाथ फाग्लिफ्रा माथो देलाय देलाय फैथारदों। नै फाग्लि मोसानो लुगैथारबाय नाम्बार ओंखारबोथ'। फाग्लिफोर आं खुरै लायनि। बैसागु बैसागु बैसागु। नै फाग्लि ओरै जिरायफै ओरै। नै फाग्लिफोर, बिसोरनि जौआ गोदैथार, आंहा लोंखांबायबो। आंनाबाथाय लोंनो लुगैनाया हामथारला। फाग्लि जालांफैदो, ओंखारबोद'। नै फाग्लिफोर, गोदाव सोरावफोर लोंद'। आंनो नांलाहाय, थोबाय आंनो। बे फाग्लिया दाबो ओंखारबोआ, बे फाग्लिया दाबो ओंखारबोआ। लाबो बेसेबां दं। आंहा मालाय मोसानो लुगैनाया हामथाराखै नामा? जौआबा जोंना माबायदिथाय, लोंनाय दं। लुगैथारबाय आंहा। आयौ मालाय बिसिनासो जौआ गोथावथार, जालांखौ मालाय संनायदां। बिसिनासो जौआ गोदैथार, आंथ' बेलथायलायनाय लोंखागोन। न लाद' आंबोथ' फाग्लिफोर। आंबोथ' आं जौ गोदैखौ ओरैनोबा गोथाव। नै फाग्लि, नोंहा नै लाद', लोंद' नै। नंगौ? नोंनाबो नै। आंबो गोथाव मोनथार नामा? थिगसे लोंलांगोन नोंसिनाव। फेजासे लोंलांनोसै। रैमालि। दे जोंहा लोंहैनांगौ, लोंहैनांगौ। थाब थाब लिंलांनांगौ बेखौ, थाब थाब लिंलांनांगौ। दानो फेबाथाय थांनोनो रोंनाय नङा बियो। जौआ गोथावथारहाय ना, सेंग्राफोर फैबा मेथाइ खनथारनांगौहाय। दा हगारथार बैसागु। मोसानांगौ। नै माबासो दामनाय खोनाबाय आङो, फैगौदां थेवगोन फाग्लामहा। बिसोरखौ दिनै मेथाइ खनथारगोन आं, नायल' नोंसोर लोगोफोर हाना हाया। नै फाग्लाफोर, बोसोर गोदाननि जै होसोगारथारदोंलै। आयौ फाग्लिफ्रा होख्लायदोलै जोंहाबो। ओहै ओहै ओहै। हे हे हे, मा बुंगारखोलै फावदुरालाय, जेबो सिन्था दाखालाम आगै फावदुर, आगैलै फावदुर। नोंनि महरजों नोंनि सोलेरजों नायनो नों गुलुलुर, आगै फावदुर सना फिथर। रंजा रंजा रंजा, लागाव लागाव लागाव। ओहै। आदाहाय थेखां लोमानो हायालाय रावखौबो लाखालिया। माब्रै मिथिखो नोंसोरलाय? जोंखौनो सानखाबाय रोखा राखा, जोंखौनो सानखाबाय बिहामजोखा। आदसा। आदाहाय थेखां लोमानो हायालाय रावखौबो लाखालिया। थोब थेरेगा। जोंखौनो सानखाबाय रोखा राखा, जोंखौनो सानखाबाय बिहामजोखा। नुगोन नोंसोरबो थेबगांखौ। मिथिखायो। आगैलै फावदुर नोमानो हाया आंनो होखोमायो माइब्रानि जौ बिदै, आंखौनो सानखायो बिजामादै। माइब्रानि जौ बिदै, आंखौनो सानखायो बिजामादै। आदाहाय थेखां उदै गोलोंदां, जोंखौ नायाबोला जोंखौ सानाबोला बे बोसोरावबो जाखालिया, बे बोसोरावबो गैखालिया। इस्रा, मा सानखो नोंसोर आंखौ? आगैलै फावदुर आहा। नोंनि महरजों नोंनि सोलेरजों नायनो नोंजों उलुलुर आगै फावदर सना फिथर। रंजा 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 लागाव लागाव लागाव। गोसोजों गोसो थाबायबोला गोरबोजों गोरबो नांबायबोला देग्लाय बैसागुआवनो आगान थांदो आदा थेबां सानो आं। दासो मिथिदों आंखौ। मिथिखायो जों नोंखौ। गोदाव सोराव नेबाय थागोन आंलाय नोंखौनो हाबा लागोन। गोदाव सोराव नेबाय थागोन आंलाय नोंखौनो हाबा लागोन। आदा थेबां उदै गोलोंदां जोंखौ नायाबोला जोंखौ सानाबोला बे बोसोरावबो जाखालिया बे बोसोरावबो गैखालिया। मा बुंदों नोंसोर माबि हो? खेला मोनदों आंखौ नोंसोर। खेला मोनाखै आदा। आगैलै फावदुर नोंनि महरजों नोंनि सोलेरजों नायनो नों दुलुलुर मा? आगै फावदुर सना फिथर आगै फावदुर सना फिथर आगै फावदुर सना फिथर आहा हो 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 आगै फावदुर सना फिथर। इस। होंगारदोलै बाबु। रलै र' आदा, आं न'खौ मोजाङै थाबाय, मिथिखागौ बिदि नङा। बे आंनि हमलेट आफानाव बिनानै मोनखानायसो। बे बिमाया बिहामजो लाबोनो होननानै लाबोआथ' बियो बैसागु बायनानै लाबोनो हायामोन। आइनो आंखौ हाया। थादोलै आदा। नुथारदोंथ' नों गाबोननो थांसै। नुसिगोन नोङो नोंनि बिहामजो गोदानखौ मा बिना जायो जा। बैसागु जाबाय बायनो न'खरनि खामानिया एसे थालांजोब्बायलै। माथो बैसागु जोबनायनि रिपर्टसो ओंखारबायलै थेबगां। औलै माबा गोरलै गोरलै रिपर्टसो मोनलाबाय थाबाय। मा जाबोनांगौ जाखो बोसोर गोदानावनो? मा मा थाजा थाजा खबर बेलाय? नोंहालाय मा जाफैलायखो? थाजा थाजा ना गरम गरम बुजिया सोमजिया मा वार्डनिफ्राय फैनाय बेलाय? देलाय बबे लेंगुवेजजों बुङामोन बुंफिननाय। नोंनोलाय मानोब्रा खोनाबानो गरम जालाबायग्रा मानसिफोरनोलाय। खिथाया मानो? मानोथो नांगौ नोंलाय? मानि सावथालफोर बादि फंफा फंफा लाखुमानाय बुंग्रा बेलाय? पार्टनारा बिदि जायो? माबायदि सेक्रेट खोथाखौनो खिथालायनो हायै रायलायनो हायै बिदि जायो लोगोआ? ओइ थेबगां पकेटाव गैयाबाल' नों आंजों लोगो जायोना? फेग्रब ग्रब साइस गैया बाइस गैया नालाय। आं दानो हिनजाव जामोनथाय हासुनो ओंखारनाय खिनो ओंखारनाय लाथाबनानै थालायलायगौमोन बियो। नों बादिया न'नो हिनजावल' बियो। माथो रोनावलाबाय थाखोब्रा गोदाव सोरावलाय। नै नों खोनासंनो लुबैथारदोंबा खोनासंबानो जाबाय मिथिबाय। रैमालिजों जालाख'जों दोनखारलांबायनो बोरमा जाम्बा। नोंहासो मेजेमजों गोसो जायाखै दा। मा आरिलायबाय? माला आरिलायलांखो? मैया राथि राथि दोनखारलांदोंलै। मोनथिनानै होसोलांदोंमोन लोगोखौनो मोनहैयाखै। मा? होद बिदिब्लालाय आंहाबो अमा मेजेमजों सुटिं खालामहैनोसैलै। नोंसोरल' लाइट हमनो थ'। होद जों मा लाइट हमनांगौ बेखौ मोनथिफेराखैलै जों सुटिं खालायफेराखै। ओरैनोबा बयबो आंखौ लाजानो लुबैखायो। हायलुरियाबो गावखौनो लानो थिननानै आंखौ सानफ्रामबो बुंबाय थाखायो। होदो दे जागोन आबौ। मा जाखादोंलै नोंजों मा जाखादों? बे बिखुंखौ लामनानै हैनो जोङो। फाग्ला बायदि गोदाव सोराव खामानियाव दालें नों जोंखौ। जुदि नोंहा गोहो दंब्ला हारसिङै खावनानै लायनानै हाबा लाफै। नोंहा हिनजाव मोनगोन जोंहा मा मोनगोनलै? मा जिनिसखौ नांगौ नोंनो मा नांगौ बुं दे। दावदै जानो ना बिदै जानो? रसगल्ला जानो ना मिस्थि जानो? जाम्बा बिगुर हिज्रा बंस'खायनो बिदिनो बियो। औलै आं हले बेफोरबायदियाव आगान होखाया। नोंसिनि आखला बिदिसो ना? सानैजों रिहार्सेल होखादों नङा होमबा नोंसोर? माला लोगोफ्रा मोजां मोजां आइडिया नटिफिकेसन होनानै होयो, नोंसोरना बेबादि नङा होमबा? बिसोरो बुजिबाय आं नोंसिनि बेड निउसखौ। नोंसोरखौ एथ'बां इंलिस फोरोंबोबाय आङो, आंनि ग्रामार मोनसेबो बुजिनो रोङाथ' नोंसोरो। बुजिजोब्बाय आं नोंसिनि ग्रामारफोरखौ। Yes, I will kiss you. जेब्ला इंलिसखौ बुजिगोन अब्लासो मिथिगोन नोंसोरो। नोंनि हाबायाव नै सारेगामा दामै दामै मोसानो हायाबा मानसि नङा आङो। नेनानै थाबाय थालाय नों। नै नों बोरमा सारोन, गावहा हिनजावनि फाग्ला जोंखौसो इंलिस फोरोंनो फैदोंबाव। थां नोङो, अबेनि इंलिस मास्टार नोंलाय? मालायखौसो नाफाम सिखाव होननानै बुंदों गावनि हिनजाव गुन्दा। लाजिनो रोङा बियो अभद्रआ। आसोल जाबाय बियो दिनै, बिनि बिगुरा दिनै मोजां मोनबोखासिगोन। जा फाग्ला फाग्ला सेंग्राफोर दं बिस्रानि न' खाथि खालायाव। आरो बे बिबथैनि फिसालाया एसे खर' गाज्रि खालै, मिथिगौ नोङो। बेजोंथ' मोनखागोन बियो आरामसे। आरो जों साल मानसिखौ बियो बावलांनो। नै आरो बेनोसो जोंनि सिङाव सारेगामा खनफैलायबावनो, खनफैबावनोसो बियो एबार, नङा होमबा? बेनि बे हनुमान खावलाय लानानै खननायखौ एबार नायथारसै जोङो। बे बोरमा सारोनजों थांफाबायो जोङो। है मा जाखादोंलै गावखौनो सोमब्र'हैनो। आंनासो बन सिननाया थालायलांबायलै। मेजेमा नोंलाय बहा गबावनो? दिनै आंनि नोमा न'आवनो थ्रोब। ए मेजेम फैदो। फाग्लाया मा खालामनो माथो दङलाय? आइसोलाय माथो। ए बेथ' मारै लावजों लावथारसो। मा जाखो बेलाय? फैलाय नायनो। नङालै आंसो। माथो फिसाजोखौ बोनाय बिमाखौ बोफ्रामबाय। ए साला नोंसा। सोर नोंसोरलाय? मा खालामा नोंलाय मादैखौलाय? बिसोरखौ मावजिनो होनो। मारैथ' साला नै। नोंसोर साला आयु बबाव खारनो साला बेलाय? बबाव खारनो? बेनि सालाखौ नागिरथारनांगौ। बबेथिं थांखो बेलाय? साला सुवारालाय। साला आब' हालोरिखौ बोनाया मादैखौसो बोनांगौथ'। बेखौ नोंबा साला लिउ सेबलायबाय थाथारनांगौलै सालाखौ फुवारखौ। दाख्लैबो गावबुरानि माइहुङाव जमदोंमोननो बियो। आरो दाबो खायदाखौनो लादों बियो। सालाखौ मोनबा गाहुथारनांगौलै। सोर जाखो? हामा जालाबायखो फाग्ला। माथो हायलुरिसोलाय? नों बाव दंमोन? मा जाखो? आं खिथु थांदोंमोन दा। बोरै बाङाल ओंखारनायनि दावरावथार। मा मिथिया मा बिदि गोदाव सोराव?